खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। आसामनि हेल्थ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया 15 आगस्ट इन्डिपेन्डेन्स डेआव आसामाव गंबा मेडिकेल कलेज गायसनगोन होननानै फोरमायदों। बे मेडिकेल कलेजफोरखौ बिश्वनाथ सारियाली, चराइदेव, गवालपारा, गुवाहाटी आरो मरिगावआव गायसनगोन। बलिउडनि एक्टर अक्षय कुमारा आसाम आरो बिहारनि दैबानानि थाखाय सीएम रिलिफ फान्डआव मोनसे स्टेटआव 1 करोड़ डनेट होदों। भारतआव बानायनाय कर'नानि भेक्सिन क'भेक्सिननि फेज 1 ट्रायलआ साक्सेसफुल जाखांबाय। दा फेज 2 नि ट्रायलखौ गुवाहाटी मेडिकेल कलेजआवबो सेप्तेम्बराव खालामगोन। धुबरी डिस्ट्रिक्ट पुलिसआ इन्डिया बांलादेश बर्डाराव थांनाय सप्तानिफ्राय दासिम गासै 300 निबो बारा मोसौ लांखुमानायखौ हमनो मोन्दों, जायनि दामा 3 करोड़निबो बारा। आसामनि काजिरङायाव बिमाखौ नागिरनानै हाब्रुआव नांथानानै थानाय बोसोरसेनि गान्दाखौ बासायनो मोन्दों। भारतनि क्रिकेट प्लेयार एमएस धोनीया इन्टारनेशनेल क्रिकेटनिफ्राय मैया 15 आगस्टआव रिटायार लाबाय। डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टनि डक्टर दामानिस नार्सिं हमनिफ्राय 10 लाख दाबि खालामनायनि थाखाय 6 जना डिब्रुगड़ पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। बिसोरो गासै 25 जनमोन, माखासेखौ हमनो हाथ'वाखै। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया 74th इन्डिपेन्डेन्स डेखौ दिल्लीनि रेड फर्टनिफ्राय बिबुंथि लाखिदों। बिथाङा माखासे गोबां गोनां खोथाफोर बुंथिदों। फार्स्टआव, भारतआवबो कर'ना भाइरासनि थाखाय 3 भेक्सिना गुबुन गुबुन स्टेजनि टेस्टिंआव दं। सेकेन्डआव, साफ्रोमबो भारतारिनाव मोनसे हेल्थ आइडि कार्ड थागोन। बे आइडि कार्डनि गेजेरजों सासे मानसिया सोर सोर डक्टरनो दिन्थिखो, मा बेमारनि थाखाय दिन्थिबोखो आरो मा मा मुलि जादों बेफोरनि गासैबो डिटेल्स थागोन। थार्डआव, हिन्जावफोरनि हाबानि थाखाय खमसिन बैसोआ बेसे जागोन बेखौ फिन सावरायबावनो थाखाय मोनसे कमिटि दाबाय। फर्थआव दङ, भारतनि गासै गामियावनो अप्टिकेल फाइबारखौ फैगौ 1000 डेजनि गेजेराव कानेक्ट खालामगोन, जायनि गेजेरजों गासै गामियावनो हाई स्पीड इन्टारनेट कानेक्शन मोनगोन। आसाम गभर्नमेन्टआ प्राइभेट स्कुलाव फरायनाय स्टुडेन्टसफोरनि फिसखौ 2020 नि 1 मेनिफ्राय स्कुल खुलिजासिम 25% खम लानो थाखाय प्राइभेट स्कुलफोरखौ बिथोन होदों। श'ले मुभिआ मैया 15 आगस्टआव 45 इयार्स कमप्लिट जाबाय। जोबनायाव दङ आसामनि कर'नानि आपडेट, नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। दिनैनि निउसआ एसेनोसै, गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।